आं गोसोजोंसो सानदोंमोन सानसे आंबो गुबुनफोर बादि नोंखौ खोमानांगोन नामा होनना, नाथाय दा बे आंनि साननाया मोगथां महरसो जाबोबाय माथो। बुं बिबारि, नों बुं, आंहा मा दाय दं नोंनि थाखाय एसेबां गिदिर साजा मानो होनो सानखो नों? नङा सिमां, नोंहा जेबो गोरोन्थि जायाखै। गासैबो गोरोन्थियानो आंनिसो। थार मोजां मोननाय गोसो मोनबाबो बेखौ गोरबोनि बबेबा खनायाव सोना दोननांबाय आं सिमां। आंनि नोंखौ मोजां मोननाया अरायबो नंखाय नङामोन सिमां। नाथाय मा? नंखाय नङाब्ला दिनै बेफोर रावा मानो ओंखारखो बिबारि? नोंनो बुंनाय बिबारि, नों गैयाब्ला आंखि हागोन थानो? हाया बिबारि, हाया, आं हानाय नङा। मानोना नोंखौ लाना आंबो सानदोंमोन मोनसे न'खर दानायनि। आइ आफा, आदा बाजैमोननि अहंखार आरो अख्रा आखुनि थाखाय जोंनि मोजां मोनलायनायखौ आं न'खराव फोरमायनो हायासै। आफाया दा आंनि जुलिनि खालार थि खालामना दोनबाय। आंबो मिथियामोन, मैया आइयासो आंनो खोन्थादों। फैगौ मागोआव हाबानो। नोंनो बुंनाय सिमां, आंहा दा मा राहा दंबावो? बिदिसो, दे मोजां। नों गोसोआव दंना बिबारि, जोंनि मोजां मोनलायनायनि जारिमिना बेसे गोलाव? जानांगौ नों बेखौनो गोसोआव गैला। मानोना दा नोंनि गोसोआ एसेल' बुंथि जानायावनो गावनो थांफाथारबाय बारमोदाइजों। अख्रांनि गुफुर जोमैखौ गोसोम गाब खालामहैबाय। जानांगौ नोंनि गोसोआ बेखौनो मावनो लुबैखादोंमोन। नों सहायदो सिमां, आं आरो जेबो राहाखौनो नुहुरासै। नों नाजादो आंखौ बावगारनो गोसो गैयाबाबो, मानोना जोंनि मोजां मोननायखौ दा आं बुंबाबो आफाया गनायखानाय नंखाला। बाह बिबारि बाह, बेसे गोदै आरो बेसे निजोम नोंनि बुंनाय रावफोरा। आंखौ बावगारनो थोनलायनाय। एसेबां थौले गोसोजों मोजां मोनोमोन नों बिदिब्ला आंखौ। जोंथ' बिमा बिफानाव सोंना मोजां मोननायाखैमोन ना बिबारि? अब्ला दिनै मानो? बावलांबाय नामा नों बिबारि जोंनि समायलानायखौ? बावजोब्बाय नामा नों गारबोनाय बे 10 बोसोर मोजां मोनबोनायनि बाथ्राखौ? मोननै गोसोजों गोरोबलायना मोनसे जादोंमोन। अरायनि थाखाय सानैजों थागोन होनना समाय लादोंमोन। नाथाय नों बेखौ फुथारनोसो सानबाय ना बिबारि? सोरनि गोसो सिङाव अननाय आरो रागा दं बेखौ सोर नायनायनि गुमुरजों मिथिफेरदों? आंबोथ' मिथियै नङा मिथिगौना बिबारि? बिमा बिफानि सिमां गावनि फिसानि सायाव। नाथाय नोंथ' खनसे बुंजायोमोन ना गनायै गनाया जों सानैनि बाथ्रा। आं आन्दायबाय सिमां, आं आन्दायबाय। आं बुंनो जेबो खाबुखौनो मोनदिया, जायनि थाखाय आं दिनै गाबनो गोनां जादों। नोंनो थांना बुंहैदोना सिमां, आंनि आफानि सिगाङाव सिमां प्लिज। आंलाय मा बुंनो बिबारि? जा मावनांगौ नोंनोथ' मावजोबखाबाय। आरो नोंनि आइ आफाया जा सानदों नोंनि मोजांनि थाखायसो सानदों जानांगौ। दे बिबारि, बिमा बिफानि गोजोनखौ बजबना लादो। होदो बिसोरनो हाजासे खुसिखौ। बाथ्राखौ मिथिखाना बेखौ फेलें खालामहोयोब्ला बेवहाय आं जोबोद गोरोन्थि जागोन। बेखायनो आं जेबो अजद होला बिबारि। नोंनि गोसोआ जोबोद गुवार सिमां, नोंनि गोरबोआ अरायबो सहायसुला। बे उजिगासेयाव दे बिबारि थांदो, दानो न'खराव नागिरबाय थागोन नोंखौ। आरो बिबारि, माब्लाबा बुब्लिजों गोरोबहायैयाव आन्दायनांना नोंनि सिथ्लायाव मोनहैफ्लाङोब्ला फाग्ला आरो जाम्बा होनना दा होखार।
गोरबोआ सहायनो हानाय नङा। दे थांदो बिबारि।